साननैसो सिगाङाव जे नैबे फंबाया बाइक जाब्रबथाय जानानै गावनि जिउखौ खोमानांदोंमोन। जिउ गोमानांनाय बिथांनिनो बिमा बिफाया फेसबुकआव गावनि फिसानि जिउ गोमानांनायखौ भिडिअ आपल'ड होबाय थादोंमोन। गोबां सुबुंफोरा कमेन्टनि गेजेरजों बुंहरदोंमोन गावनि फिसा गोमानायखौबो कन्टेन्ट बायदिसो इउज खालामबाय, जेबो दुखु गैया नामा, एसेबां केयारलेस बिमा बिफा, बेफोरबायदि गोबां कमेन्ट खालामबाय थादोंमोन। थिग बेबायदिनो आलुदे बिथाङाबो गावनि फेसबुकआव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। बे भिडिअनि सायाव आलुदे बिथाङाबो उल्टां फाल्टां माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै बिमा बिफाखौ ब्लेम खालामदोंमोन। आलुदेनि भिडिअनि फिननाय महरै जिउ गोमानांनाय बिथांनिनो बिफाया मा फोरमायखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आंखौ मिथिया आलुदे बिथाङा जानला मोनला गाज्रि जोंखौहाय ससियेल मिडियायावहाय मुं सोनानै बुंनायनि थाखाय मोनसे खोथा फंबाय, नोङो आंनि हिनजाव आरो आं मा जानानै दङ, आंनि फिसा थैजानायावहाय आंनि फिसाया सोरजों थांनानै सोर मा जादों, सोर मा लेंहरदों नों मिथियो नामा आलुदे? नोङो सयथानि बिथोराव सयथा दिनैनि दानिफ्राय सयथानि बिथोराव नों जुदि भिडिअखौ क्लियारिफिकेसन होआब्ला नोङो दिगदार दङ। फेसबुकआव नोङो आं गावखौ निमाहा बिजाबा नोङो दिगदार दङ। नोंनि थाखाय एभ्रिथिं जों अके, जोंनि बिटिसिआव बे गामियावहाय डिस्ट्रिक्टआव जोङो मा एक्सन लानांगौ नोंनि थाखाय जोङो एभ्रिथिं गासिबो साखाफारा जानानै दङ। ओंखायनो नोङो पाब्लिकफोरनि सिगाङाव दानिफ्रायनो खिन्थाखा, आं गोरोन्थि जाफ्लांबाय बुंफ्लांबाय बुजिया सोमजिया होननानै बुंनानै लाखा, नङाबा नोङो दिगदार दङ। मानो होनोब्ला जों सासे बिमा बिफाया फिसा थैजानायाव माबायदि मोनो बिसोर मिथिगोन। नों जुदि फिसा थैजायोब्ला नों माबायदि मोनथिगोन? जानला मोनला खोथाखौ बुंलाबायनो नाङा। नोङो सयथानि गेजेरनि सिगाङावहाय भिडिअ पाब्लिकफोरनाव निमाहा बिहराब्ला, खिन्थाहराब्ला, आं ओरैबायदि होब्ला मोना खिन्थाहराब्ला नोङो ओरैबायदि जारला दङ बेखौ मिथिखा। नोङो दिनै आङो लाइभनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंहरदों, नङाब्ला नोङो जारला दङ। गाबोन समफोरनि जेनेबा आंनि फिसालानि सारादुआ मंगलबारनि सारादुआव जोबब्लानो बुधबार बिस्थिबारनि थाखाय नोंखौ नागिरनो थाखाय थियारि। जों पुलिस केसबो होआ नोंखौहाय, जोङो नोंखौसो नागिरगोन। आरो मा फोरमायनो सानदों बेयो आलुदिया? आरो थाबैनो खिन्थाहरखा बे हिनजाव होनखा, नङाबा जारला दङ। जोब्बायलाय रायजोफोर, आं रागा जोंलांबाय फिसानि दारै बिराद टेनसन दङ आङो। बिमाया दिनै आंना बिमाराव दङ, गावनि फिसाखौ थैनानै बे मानो बिमाराव जाया? आंना फिसा दुखु दङ। आलुदे थैमा, नङाबा दिगदार नोङो। नों मिथियो आंखौसो बिउ फिसादों होनो सादा, नों आंनि थाखाय बिउ फिसादोंला थैमा। लाम्बार सयथानि सिगां रिप्लाय हर, पाब्लिकफोरखौ बुंहरखा। आरो बसुमतारिखौ मोनसेयावसो आं बानायफ्लांदों। नों आंनाव सासे इउटुबार जानानै आंनाव सोंहरदों। इउटुबार सोंहरलायनांगौ ना, नों आंनाव सोंहरदों थैमा। लाम्बार सयथानि गेजेराव बानाय। खुलुमबाय आदै आरो मादैमोन। ओमफ्राय दा जोंहा स्पेसियेलि आरो बसुमतारि, ओमफ्राय दा बिथांनि फिसालाया जेब्ला रुंसारि जादोंमोन, राइट, आं बिनिनो सोमोन्दै आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। मिन्थिस्लाबैयाव आं फार्स्ट अफ अल बेयावनो आं सरि बियो जे नोंथाङा जुदि आंनि भिडिअनिफ्राय माबाफोर जुदि दुखु मोनदोंबा एबा नोंथांनि गोसोआवहाय माबाफोर हार जादोंबा आंनि भिडिअनिफ्रायहाय अननानै निमाहा होगोनखौ आं आसा खालामबाय। मानोना बेयावहाय जायबा बे बिथाङाहाय जेब्ला रिल्स आपल'ड खालामबाय थादोंमोन, अब्ला बे समावहाय आं नोंथां बिनि सोमोन्दै आं माने मा बे बिमा बिफाया एसेबांबो माने गियान गैया नामा बेफोरबायदि होननानै जे आं भिडिअ बानायदोंमोन। स' ओमफ्राय दा बेयाव मा बिथाङाहाय गोबां दुखु मोनदों। बेयाव जे बिथांमोना जे दुखु जादों बिखौ जों माने बारा साननो हायाखैमोन। खालि बेयाव आंल' नङा आरो गोबां मानसिफ्राबो मा बेफोरबायदि बुंहरदोंमोन। ओमफ्राय मा जितिया बिथाङाहाय जायबा आर बसुमतारि दिनै मा बिथाङाहाय मोनसे भिडिअ बानायदों, राइट, मोनसे भिडिअ बानायदों। ओमफ्राय जे आंखौ जे बायदिसिना बुंदों, येस आं मानिदों। बेवहाय मा आंनिबो गोरोन्थि जानो हागौ, आं मा होनो आंनिबो गोरोन्थि जानो हागौ। ओमफ्राय जुदि नोंथांमोनानो सिगां जुदि बिनि सोमोन्दै जुदि आंनो मेसेन्जाराव हरोमोनबा, साइड आं मा फोरमायहरोमोनबा, एक्सुवेलि आंबो मा सोंहरनाय जायाखै। आं बेखौ आं स्वीकार खालामो। येस आंबो खनसे सोंहरनांगौमोन। आं बिनि थाखाय आं गुरैयै आं निमाहा बियो नोंथांनावहाय। ओमफ्राय मा दा बिथाङाहाय गोबां दम हरदों, राइट। ओमफ्राय ना मा होनदों बायदिसिना माने मानसि बुथुमना लानानैबो मा बिथाङाहाय भिडिअ बानायदों, राइट। बेफोरजों जेबो जाया आदै। आरो आंबो मा बैफोरबायदि मानसि बुथुमलायनाय, दम हरलायनाय बैफोरबायदि जायोबा मा नोंथांमोनाबो थैलायनो हागौ एबा आंबो थैलायनो हागौ। बिनिखायनो मा जों मा प्रब्लेमखौ बेयावनो सल्भ खालामनायाहाय मोजां। मानोना नोंथाङा जे एसेबां दुखुआव दं होननानै माने आं एबा जायबा नायगिरि बिथांमोनाबो मा सानाखैमोन जे दिनै नोंथाङा भिडिअ होनायावसो मिन्थिबाय, जे नोंथाङा बुंनायावसो मिन्थिबाय जे जोङो फिसाला थैनायनि थाखाय एसेबां मा होनो
दुखुआव दङ होननानै जों दा दिनैसो जों मिथिनाय मोनबाय एबा मालायनि बेकग्राउन्डखौ मिन्थिया हसिया भिडिअ लाबोयियानो साबसिन। मानो होनना बुङोबा गावनि आंगोनि फिसा थैनायाव बयबो बिमा बिफाया दुखु जाखायो। माबोरै थानो हानो गावनि असे आंगोनि फिसायानो जिउ गोमानाङोब्ला बयनिबो मेगनाव मोदैया गखायो। सासे पुलिस हिन्जावा हाबा जायालाबानो गावनि गोसो थोनायखौ रुमाव लांनानै दोनहैदोंमोन। मोनसे रुमाव थानायनि हम जादों। जुलि लायै सोमोन्दोनि गिलु बालु फिन जाथाय। आसाम पुलिस बटालियननि बबुल बरुवाखौ मरियननि पुलिस थानानि आइजो पुलिस अफिसारजों हरनि समाव हमनो मोनदों। गोबां भिडिअ क्लिप्सफोर दंमोन नाथाय आङो देखायलांनो हानाय नङा मानोना इउटुबनि रुल्सखौ फालिनांगौ जायो, नङाबा आंनि भिडिअआव येलो डलार जानो हागौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नोंथाङा टाइम दंबा भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर थेंक्स फर वाचिं।